गिबियावनो गासैनिसिमबो जय हिन्द। मोनाबिलि सम, खोलो खोलो गुसु गुसु बार बारदों, ओरैबायदि मोजां। साहा कापसे लानानै जिरायबाय थानो मोजां। गोजौजों पाहार, ओरैबायदि समायना। आयु, बे आंनि सावगारिखौ जाय फंबाया आखिदों बे फंबायानो जाहैबाय आंनि खाथिनि बरबरि आन्सलिकनि फंबाया। क'क्राझाराव थायो, क'क्राझाराव फरायो। आं बेखौनो बुंनो नागिरदों फंबायनिसिम, जोबोर मोजां जादों फंबाय। आरो आङो थाबैनो लोगो हमगोन। दाखालै बावैनि क'क्राझारनि फंबायमोनखौबो लोगो हमनो दङ। आङो खेबसेनो नोंसोरखौ लोगो हमगोन। आं बेखौनो बुंगोन फंबाय, आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेफोरबायदिनो मोजां खामानि मावलांनो हाथों आरो लाइफआव साक्सेस जाथों। आङो दा जोबनायाव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय फंनैसो बाथ्रा बुंगोन। जोंनि बर' हारिनि गेजेराव मा जागासिनो दङ जों गासैबो मिथिखागौ। जोंनि बर' हारिनि दुरबलताया जों बर' हारिनियावनो दङ। जोङो जोंनि दुरबलताखौ सानफ्रोमबो जोङो जोंनो देखायखानानै लायो गुबुन हारिनि सिगाङाव। जोंनि दुरबलताखौ नुनानैनो गुबुना जोंखौ नाख्रेबनो चान्स मोनो। आं गोबां बुंबाय बेफोरनि सायाव दिनै। आरो जोङो मा नुनो मोनबावदों जोंनि बर' हारिनि गेजेराव, आं जेबो बुंला, दुखु मोनो। जोंबो गोजान जायगायाव थानानै बर' हारिनि जाथायफोरखौ, बर' हारिनि खौरांखौ जोङो नायनानै नुनानै जोंबो दुखु मोनो। नाथाय जों मा होननानै बुंनो, नाथाय जोङो बर' हारिनि सायाव मा होननानै बुंनो, गोसो सिङाव साननानै जोंबो स्रि स्रि थानो गोनां जायो। जों दिनैल' नुवाखै बर' हारिनि जाथायखौ, जों उन्दैनिफ्रायनो नुबोबाय। बर'जों बर' बुथारलायनाय, बर'आ गुबुनजोंबो बुथारजानाय, बर'आ गुबुनजोंबो नाख्रेबजानाय, नासयजानाय, जोङो उन्दैनिफ्रायनो दिनैसिम नुबोगासिनो दङ। बर' हारिनि गेजेराव जोङो सान्थि मालाबाबो दिनैसिम जोङो नुबोआखै। आरो फैनो गोनां समाव बर' हारिनि गेजेराव बेसेबां दावराव दावसि जाबावगोन जों बेखौ बुंनो हानाय नङा। नाथाय जागोन, जाखाथारगोन, न' डाउट। दिनै दुखुनांथाव बाथ्राया बेबो, थांनाय मास मोननै जानोसै, मास मोननै जाबायानो मणिपुरनि जाथायखौ लानानै मानसिजों मानसि माबायदि बुथारलायगासिनो दङ। बेवहायबो गासैबो मानसिजों मानसि। सोरबा सिख्लाखौ बुथारदोंब्लाबो बे मानसि हौवा मानसियानो बुथारदों, आरो बे हौवा मानसिखौ बुथारोब्लाबो बेबो थैबाय। मानो होनब्ला सिख्ला थैदोंब्लाबो बेनो मानसियानो, सोरबा हौवाया थैदोंब्लाबो बेबो मानसियानो। जों मानसिजों मानसि माबायदि बुथारलायगासिनो दङ। बेनिफ्राय दिनैनि दिनाव आरोबाव मा जाबावदों, मैयानिफ्राय धोरोमखौ लानानै गारि सावदों, बायदिसिना जाथाय हारियानायाव ओरैबायदि जाथाय जागासिनो दङ। आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव बेसेबां मालानि समाव मा जागोन बुंस' हाया। नाथाय आं सानो जोंनि बर' हारिनि गेजेरावबो बेफोरबायदि जानो हागौ। मानो होनोब्ला जों खौसेथि नङा, जों गावजों गावनो सोंखारिलायो, जोङो गावजों गावनो अनज्लायनो रोङा, जोङो मुगैलायो, नासयलायो, सासेया सासेखौ सोंखारिलायो। जों दिनै बेफोरबायदियावनो मा जानो थांगासिनो दङ, गासैजोंबो जोङो बाथ्रा बुंजानो गोनां जागासिनो दङ। गासैबो जोंखौ गोरलै मोनो बाथ्रा बुंनो, बर' हारिनि सायाव बाथ्रा बुंनो रावबो गिया, गोरलै मोनो, रावबो गिया। जोंनि बर' हारिनि सायाव गुबुन मानसिफोरा बाथ्रा बुंनो थाखाय रावबो गिया, एसेबो गिया। मानो होनब्ला गोरलै मोनो, ओइ बिसोरो बिब्दिनो साननैल' दावराव जागोन, सानसेल' दावराव खालामगोन, बेनिफ्रायनो गैला। नंना नङा? जों खौसे नङा, जों खौसे जानानै ओंखारा, जों खौसे बाथ्रा बुङा, आरो जों खौसे जानानै खामानि मावा। जों बेनि थाखायनो गुबुन हारिजों जोङो गोबां बाथ्रा बुंजानो गोनां जायो, गादब जानो गोनां जानाय बायदिसिना। आं बेनि सायाव जेबो बुंनो थांला। बेनिफ्राय आं बेखौनो बुंगोन आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ, फंबायमोन बिनानावमोन, जों जेब्ला फरायफुयोमोन जों बै समाव बेरायग्लाङामोन, जोंहा थाखा फैसा गैयामोन बेरायग्लांनो। जों न'आवनो थानानै फरायोमोन, दल'ल' थायोमोन, जोङो खेला गेलेयोमोन जों न'आवनो थानानै। दिनैनि दिनाव मा जाखो, उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोना फरायनायजों लोगोसे बेरायग्लांनाया जोबोर बारा जाबाय। ओरैबायदि जाबाय बेरायग्लांनाया, सानफ्रोमबो माने बेरायग्लांनाय बेरायग्लांनाय बेरायग्लांनाय। उन्दै उन्दै गथ'फोर, 14-15 बोसोरनि उन्दै उन्दै गथ'फोराबो ओरैबायदि जाबाय, बेरायग्लांनायल' जालांबाय, फरायनो हाला, थाखा फैसा गैया, थाखा फैसानि प्रब्लेम। नंगौना नङा? थाखा फैसा नांगौ। दिनै एसेबां उन्दै उन्दै गथ'फोरानो मा जाखो, गाज्रि लामायाव आगान होबाय। मानो जादों बेफोरो? मानो जादों? फारसेथिं थाखा फैसाबो गैया, आरो दिनैनि दिनाव मा, थाखा फैसा गैयाब्ला जेबो खामानि मावनो हाया, फारसेथिं फरायनोबो हायाखै, फारसेथिं मोजां खामानिबो मावनो हायाखै। बेनि थाखायनो दिनै मा जालांखो, उन्दै उन्दै गथ'फोराबो 14-15 बोसोरनि गथ'फोराबो गाज्रि लामायाव आगान सुरलांबाय। बेनिखायनो आं बुङो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, मोजां मानसि जानोब्ला। मोजां मानसि जानोब्ला दिनैनि दिनाव ओरैबायदि जुग जाबाय, कम्पिटिसन जुग जाबाय, थाखा फैसाबो नांगौ, गोरोंबो जानो हानांगोन, गासैथिंबो मोनफ्रोमबो बिथिंथिंनो गोरों जानो गोनां जाबाय। फैसाबो नांगौ आरो फरायनानैबो नों गोरों जानो हानांगोन, अब्लासो खामानि होगोन। बेफोरबायदि जानानै फैबाय। दिनै खामानि मावना जानो बानानैनो उन्दै उन्दै गथ'फोरा मा जालांखो, फरायनोबो हायाखै, बेरायग्लांनो लुबैयो, जेरावबो थांथिंनो लुबैयो, थाखा फैसा नांगौ, मबाइल गिदिर गिदिर नांगौ, हा देखायनो लुबैयो। दिनै उन्दै उन्दै गथ'फोरा, सिख्ला गथ'फोरा मा जालांखो, बैफोरबायदियावनो बेरायग्लां बेरायग्लां गाज्रि मानसि लोगो मोनलांबाय, बिदिनो जमा जमा जालांबाय। बेफोरबायदिनो बिसोर मा जालांखो, जमा जमा बबावबा थांनानै गाज्रि खामानि मावग्रा जालांबाय। बेनिखायनो आङो बेखौनो बुंगोन, आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, दिनैनि दिनाव बे कम्पिटिसन जुगाव जानला मानला बेरायग्लांनानै समखौ दा हगार हर, फराय, मोजां खामानि माव, मानसि जानो गोसो दङब्ला। नङाब्ला मानसि जानो गोसो गैयाब्ला बिमा बिफानि सायावनो जानानै ओरैनो थांनो लुबैदोब्लाथ' मा ओरैनो था, रेस्ट ला, बिन्दास गिदिंथिंबाय था, नंना नङा? आरो निजि गाव हारसिं मावनानै मायबा मोनसे मोजां मुं खामायनो गोसो दङब्ला मोजां फरायनांगोन, मोजां खामानि मावनांगोन आरो खस्थ' खालामनांगोन। अब्लानिया नोङो मा लाइफआव साक्सेसबो जागोन, नामबो खामायलांनो हागोन बे जिबन मोनसेखौ। नङाब्ला आरो उरां फारां बेरायग्लांनायजोंनो जिबना दिन थांगोन। आं बेखिनिखौनो बुंगोन आरो आंनि उन्दै उन्दै फंबायमोननि थाखाय। अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।